दंफां फांसेयाव थारमाने होजोबनाय जाबाय आरो गासिबो आंनो जाहैबाय मानसिया दंफां फांसेयाव थारमाने होजोबनाय जाबाय आरो गासिबो आंनो जाहैबाय मानसिया मोसालाय मोसाबाय थादो मोसा खावनै दा खावनै गेजेरजों लामा दोन गेजेरजों लामा गेजेर लामा दोननो मोजां दे दा फैबायानो दे इयाव दसे सबायाव बे जोबनायावसो इयाव इनि रायनाय जाबाय दं ना इजा सिरिटी खालामदो लगाओ फै जादों
हजार हजार मानसि बाइक रेली इउपिपिएलनि